Jiko bukan mana? Dia bukan mana? Arahnya bukan mana? Jangan mulai ke sini. Arah pertama usah boleh pak. Kunci, bukan. Allah. Ebarna hौवाफोरनि हांसो हमनाय जासिगोनलाय मैगं खाथेजोब्बाय नै खाथेजोब्बाय दरसे राननानै जा आस्ते सौलायगोन आस्ते खिन्थानाङा रावबो आवाज होनो मोना जोब्बाय उन्दैसिना मोनबाय मोनजासिगोन दा काबादि गेलेग्राफोर गासिबो काबादि दानिया दहाय दिनै बोराय सिटिं गेलेग्रोदों साख्ला गेलेग्रोदों साख्ला ओमफ्राय साख्रिया दा जायदेहाय नानि उनाव एसे फावसिदे ओरै दुलिबा नांगोन ना मोनसिगोन दे जुरिजेनबाय One player.
दागाव थालिर गाखोनो नै थाव फोनलायबाय थालिराव थाव फोनलायबाय बेखौ गाखोसिगोन सेसखौ गाखोनांगौबा एक्टरलि मोनलाबो गाखोनांगौ ओमफ्राय एसे फासय बोरैबा गोलैसिना नांहैगोन नानिबा एसे फासय आरो बोरैबा लागाव थैबाय गेजेर मोनाखै जोंलायखारो जाबाय थैबाय आउट जाबाय दे हले हागोन दे जाय हमनो बेखौ फैल' खालामनाय सिनखौ मोनबाय जाय हमनो बेखौ फैल' खालामनाय Time up. जोङो
진짜. 밀어. 아.